जोङो आरसिनि जानानै जोंनि बे हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दं जोङो खर' गंग्लायै गुरैयै जों खावलायदों जाहाथे बे प्रग्रामाव बयबो लैहोर लैहोर नुजाफैनानै मोनसे कालारफुल खालामो बेखौनो खावलायबाय बेजों लोगोसे जोंनिनो खाथि खालानि बे प्रग्रामाव नुजाफैनो थाखाय जोङो हांख्रायदों स्पेसियेलि जोंनि कमिटिनिफ्राय जेरै बेंटल कलेजनि स्टुडेन्टसफोर आरो लोगोसे बेंटल हाई सेकेन्डारिनि स्टुडेन्टसफोर बिसोरखौ जोङो हांख्रायदों बेयाव फैनानै माखासे जार्नालिस्टफोरनि थाखाय बा जार्नालिस्टआ मा बेखौ बिथांमोना सोलोंनो हागोन गोबां मोनदेरनो हागोन आलासि हिसाबै सोरखौ गुबैयै हांख्रायदों आलासि हिसाबै जोङो गुबैयै गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों मानिनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो बेजों लोगोसे गोबांथार आलासिफोर दं फुंनिफ्राय लानानै मा मा हाबाफारिफोर लानाय जादों फुंनिफ्राय लानानै ओरै फिरफिला बिर होनायनिफ्राय लानानै ओरै माबा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय थाबाय थान्दैमेल थाबाय बेनिफ्राय मा होनो गेवलां मेल थाबाय